motor lemen hai ketam ni boy tini noro noro face fight kok saran naga जों मताय मालिके अबाहाय सिनि बाग्राले ताबो सागर हामियाबा जे सागर हामखाय दंथों जे बिनि जेता अंक ग्रेडाटिफ्रालेन सानमाने अबनो पुरानथों साका हामखाय न जे जों बनो न सुबावि दङ हागे बिनि बागैनो जों गाहाम दंथों बे ईश्वरनो याक जुर खायले ताबनो गाहाम तनान बागै जे अबनो ताबो जोङो बमा बदलक आहायखायै जे बिनि मुङै अबाहायखायै जों ईश्वरनो सानलायमानो बिसिंथै आं कायसा कक सानानि मुसुक माखाय अबाहाय जेमन जोंनि बर' रक राजनीति खायलाय हनै जत कंनो न सालायका मानमानि मानियानि इंक तामानि सायानि जे अ सामानि बिसिंबा आं जेता सिनि राजनीति बाय धर्म अब केन्द राजनीतिनि लगे धर्मबो तंना नांगौ धर्मनि लगे राजनीतिबो तंना नांगौ कि जेमन रांक धर्म थाना जों दल करियाके धर्म माने कुनिमैया निनकी तन होई जे कोनो होई इंगा अवनता दाबो सिनि अकग्रंना जों जेता साना मुसुंमानि जेता कयना मुसुंमानि अबनो कग्र किनमानि बागे मेडिया रंना बो हामबाय आयु लगे दंथों गां ताक साना मुसुंमाखाय अबाहाय आगे राम संग राम चौदह बছর বনবাস थांजाक हेंखाय चिनि उनक ज्योतिषी राजा सं अर्जुन सं बरब 12 বছর বনবাস थांजाक हेंखाय आ বনবাস थांमा हायखाय न अब नीति गीति इंगि फैका ताबो বনবাস नि बन तो बना हांखाय चिनि सागस दायित्व जों तामखाय तो बनाय चिनि महाराजा केन्तु बताक বনবাस न हेंखाय बिनि रायजो मा तंग हांखाय तो বনবাস न होना हेंखाय चिनि इंको महारानी कांचन प्रभा देवी बजे बिनि तिबा रायजोनो सारिवै थांपरो हिसाब बिनि बुखा कष्ट रक दङै फाना दुखु कष्ट रक नामा फान दं ना अबनो अभिशाप रक दासावै दं जों बासो मोथांजागि मायाङै दंखा इंगा जों ताबो मोथांजागि माया जों कष्ट दंमानो बुबाग्रा तो सुनो मोथाना हाय इंगे बुबाग्रा बसनो मोथाना नांनाय जोंबो बनो अंक तुबना नांनाय जेता मखायै जेता नाङै फैमानि आगि ताबो उनको चिनि सैत त्रेता दापर कयली जागजुग केन्तु चिनि 24 घन्टानि बिसिङाव किरिङै दं हातकजागै दंखा जों बकिसासो आगि रग चिनि साइताय अक्रा रक सामुं रक बिसि खायमा रक जालियाना गाबो बाहायखे चिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानि कतन पुरुषे तमहन दशरथ देव सुगैन देवमा अगदेवमा जेमन गणतन्त्रना तुमना बागै खरां रक सालाय दं नि जों हानाव केन्दा समायाव जों अबतो जों आसो लुगुजुग दं या जेमन अकरा साकरान सामखना मानाम बाबुनो गा समायाव से सिनि महाराजा तंफुर से अबहायखायै बर खरां सालाय दं होना महाराजा थैथां मानि परे तामं होना जे अबनो ताङै सिनि महारानी बा अ सिन बिनि रायजोनो सारिवै बा बथानानि नांखा इंगे बनो सुबानाय करिखना बनो उनको तामहन लगिरनाय करिखना बागैनो ब चिनि बिनि तिपरा रायजो हानो याकारै बओ बुमानि गुस्ति फानो बुहान गुस्ति फानो ब रखारिमा थांगना हे ताबो ताखाक जरा ब बिनि तिपरा रायजो सिमा तंथाया खुंहांखाय नरो तिनाबो ब थायो नरनि जे बुबाग्रानि मुइ मोतर लेमेन अब कामियो अब खाय इंको एसके पारा नरो आतुलिस करम खारानि बिसिमन लायो एसे बराबो मानिनि बुमं गिटारान देबो